नैबे बाय इलेक्शनखौ लोब्बा लाखिनानै गासै बे सिडली एमएलए तथा विधानसभा समष्टिनि सिबिजाथाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम इंडियन नेशनल कांग्रेसनि जानानै आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि साधारन सम्पादक जानानै आरो बिथां जोंनि सिडली समष्टिनि कैंडिडेट जानानै आरो जोंहा बीटीसीनिनो सासे गुनगोनां अर्जुन कासुआ बिथांनि जानानै खुलुमबावबाय। जोङो दिनै खोब खुसि गमामायैनो बे ओनसोलनि कंग्रेसनि रायजो राजा लुबैनाय बायदि साननाय बायदि गोबाव समनिफ्रायनो कंग्रेस जानानै नांबोबाय थानाय जेब्ला कंग्रेसनि महरा थेर बेथेर मोनबै समावबो बिथां सन्जीब औवारिया गावखौनो कंग्रेस होननानै साखि लाबोबाय थादों। खर' दैखां दैखां बिखा देदगा देदगा कंग्रेसनि आइडिय'लजिफोरखौ फोथायनानै बिथाङा नांबोबाय थादों। दिनै गाव मावनाय बायदि गाव नाजानाय बायदि जोंनि गेजेराव साब्रै साबा कैंडिडेटनि थाखाय बादायलायनाय जादोंब्लाबो बिथाङानो दिनै बे सिडली ओनसोलनि बाय इलेक्शननि कैंडिडेट जाबाय सन्जीब औवारिया। दा बेखायनो आंहा व्यक्तिगत खोब खुसि आरो थांनाय लकसभानि बिसायख'थि समावबो बिथाङा आंनि जानानै तथा चिरांनि प्रेसिडेन्ट हिसाबै गोबां रायजो राजानि गेजेराव एल' एला खामानि मावदों। नंगौ जोंनि खाफाला मोजां नङा रायजो राजानि चइस मथे जाय हक दिनै रायजो राजाफ्रा जों मिथिदों जे बे ओनसोलनि चिरां ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बयबो बुंदों जे नंगौ जोङो इउपिपिएलनि कैंडिडेटखौ दैथायहरदों नाथाय जोङो रिग्रेट जाबाय। बिथाङा जोंनि जानानै दिल्लीयाव जेबो बुंहैयाखै, बिथाङा एनडिएफबिनि गनाय गयैनि जानानै जेबो बुंहैयाखै, बे ओनसोलनि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि जानानै बिथाङा जेबो बुंहैयाखै। गावसोर दिल्लीयाव थांनो मोजां जानायनि थाखाय रुपसिनि खोथाखौसो बुंदों। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बे सिडली चिरां ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब असन्तुष्ट बिथां जयन्तनि सायाव अर्थात इउपिपिएलनि सायाव। दा जों आसा खालामदों नैबे बाय इलेक्शनाव रायजो राजाफ्रा गाव गावसोरनि साननाय हनायखौ बोखांनानै लाफिनगोन आरो कंग्रेस इन्डियान नेशनेल पार्टीनिनो आरो बे कंग्रेस दलनिनो बिजाथि सन्जीब बिथांनो भटखौ होगोन होननानै आं आसा खालामदों आरो बेखौनो खावलायदों नोंथांमोनहा नाय कंग्रेसनोबो हो, बिथाङाबो सासे बर' बिमानि फिसा बर'नि थै गोनां, बिथाङा बर' हारिनि खामानि मावगोन। इउपिपिएल हायैखौ बिजेपि हायैखौ जोङो मावनो सानदों खारन इउपिपिएलआ बिजेपियानो, बिपिएफआबो बिजेपियानो। हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बाद होनानै प्रमद बर' बिथां एबा इउपिपिएलआ जेबो मावनो हाया। बे हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बाद होनानै बिपिएफ तथा हाग्रामा बिथाङाबो जेबो बुंनो हाया। सोरबाया बिजेपिनि एगेन्स्टै बुंनांगौब्ला, सोरबाया हिमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टै बुंनांगौब्ला नै गर्जन दङ, नै कंग्रेस जि बिथां सन्जीब औवारि दङ। बेखायनो रायजो राजा नोंथांमोना जुदि ओनसोलाव सोलायनायखौ लुबैदोंबा, बे ओनसोलाव जौगानायखौ लुबैदोंबा, एनडिएफबि बिथांमोननि गनाय बिथांमोननि भबिष्यतखौ मोजांखौ लुबैदोंबा, बे ओनसोलनि उन्नतिखौ लुबैदोंबा बे बाराव बाय इलेक्शनाव सन्जीब औवारिनो कंग्रेसनि आखाइनि सावगारियाव नोंथांमोननि बेसेन गोसा